हेलो फ्रेंड्स, नोंथांमोननि गेजेराव आं आरो गोदान भिडिअनि आपडेट लाबोलायबाय। लोगोफोर, भिडिअखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो। गिबि आपडेट हिसाबै दं लोगोफोर, बर'नि आलफ्रेड चेनेला बावैसो 100K साबस्क्राइबार कमप्लिट खालामनो हाबाय। बिथाङा मोनसे लाइभ भिडिअ बानायदों, बेनि गेजेरजों फोरमायहरदों। रोजा रोजा साबायखर थाबाय बिथां आलफ्रेड आदानिसिम। बिथांनि चेनेलाव गोबां मोजां मोजां ब्लग भिडिअफोर नुनो मोनो। नेक्स्ट आपडेटआव दं लोगोफोर, बर' आथोन बिगियाननि इउटुबार एसआर गयारि बिथाङा गावनि गुबै प्रफाइल पिकचारखौ जेनबाय होननानै कमिउनिटि टेबनि गेजेरजों खिन्थाहरदों। नेक्स्ट आपडेटआव दं लोगोफोर, जेनिया ब्रह्म इउटुब चेनेलाबो बावैसो 50K साबस्क्राइबार कमप्लिट खालामनो हाबाय होननानै कमिउनिटि टेबनि गेजेरजों बयनिसिमबो गोजोननाय जासिहरदों। नेक्स्ट आपडेटआव दं लोगोफोर, थाख्लाइ सारनि 10 फिल्म प्रडाक्शन चेनेलाव थाबैनो मोनसे गोदान मिउजिक भिडिअ फैगासिनो दं आरो थाबैनो नुनो मोनसिगोन होननानै UDANGSRI चेनेलाव मोनसे भिडिअनि गेजेरजों फोरमायहरदों सोरां नार्जारिजों लोगोसे फाव खालामगिरि बिथांमोना। लोगोफोर, बे भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन। गोजोन्थों।